खालामलायनाय कायसा गोजाम अर्गानाइजेसन दिनै बर' बर' सादुं मानजाग्राखै तामनि बागै तिफ्रासानि मानि कक न गाहाम काय सैनानि बागै जों मबाइलाव टाइप खायखाय चिनि कक बरक रुमान स्क्रिप्ट खायखाय जों कामखौ कम्पोज खायमानो कम्पिउटाराव कामखौ कम्पोज खायमानो किन्तु जों देवनागरी अक्षर बाय बांला अक्षर बाय जों खालायमैया आबुनि बागै न मानथाय किन्तु तिनि असक बरक छात्र रंग तामनि बागै लामा नखरिका म गभर्नमेन्टनि कायसा बोल सिद्धान्तनि बागैसै रुमान स्क्रिप्ट न बसिना हायखाय तिनी मुसुक बरक लामा नखना नांया जों विधानसभा कपि साका विधानसभा जों सभा खालायसा अरु मानि स्क्रिप्ट नि मागै नांकाय थैरिलाय जों याखरिया सर तिनी और जे नुक मांखा जे बरि बरो तिनी ओ जगह पुलिस रक बाय बा मुंको बाय खायमानि तिनी अनेक मुंका आमन ति ताम सने अम ब्लाइके न खानांग मानि कगा आं आगरतलानि न ब्लाइके मकलनि मुक्ति खालान पेसब सिकां फेसबुक अमजि खायमैया अमचिनि राइट्स Orang bongkar sar, anak kan polisi segi buka. रांचां बुखा रांचां सेम कम खम खायमैया पुलिस रक अमनि पटि बादे न जों नखरि फाय तेव फायले चिनि एमएलए र जों कक सालायका चिनि एमएलए रटा फायतंग नटा वानादि बुबाग्राब सापर्ट दंग आन्दोलन रुमान स्क्रिप्टनि आन्दोलन जों जत्तन अर बाक्सा कायै सभा खालायनाय नर जुदि कोन खालायतों हकाय अब ब्लाइके अन्नाय खायका पुलिस प्रशासन अब इनक्वायरी खायनानकोन एवं जारा ताबु रंग मुइतलां खायमे बिबन आगरतला रग एका अरब चिनि दशराम चमुनि व यांगं को माधव चमुनि जे रमजांनाय रंग ताबु बिना तामो अग्नि बिना व दायतनि को बरन ब फियाव बिना नुथन एका ताबु चिनि एमएलए बनम गनां जे ननितारियां बबो किया सानाय Jadi, tinini आन्दोलन tinini आन्दोलन या अनेक बছর ধরে रोमान स्क्रिप्ट बागै जोंनि बरक दफानो हामजांनाय दफानो जाजांनाय जतन अमनो फाइ माने টিএসএফ তামুনি সংগঠন অনেক বছরনি গোজাম তিনি বড় রেজিস্টার্ড সংগঠন তিনি বড় গভর্নমেন্ট সিরিয়াও বড় খাইমানিয়া বুড়ি চিরাই তিনি অংখনা নঙানি কারণ বা আমনো তিনি মানি কগ্ন जों दाबि खायथानि जों आसोखाय साटपित खायमानि थांनाय তিনি आनि जे याग्रा फाइटिं तंनाय बो कायसा बुरै चिनि अर जे चिराइरो किसिके बुखायको नायनादि मरं नायनादि दाइदि जत आबुन बागैनो नायदि आं अनेक खा दुवे आंबो कायसा अ जागावो तमांखाय जों बुरै रबचिनि कायसा चिराइनि सिमे जों बुमारक जों सिवो बसारंनो बाहायके फुंतनानै आबो जे फुरंमानि कगनो जों चिनि आइनो दंगो जों मानानि आबोनसो गभर्नमेन्ट जोंना खायनारिया हाइन माके दिनै फिसिगे रांजानि सेम कमाका कोके बरम जाका गेबो बरन बुरि हिने बरन किसाबनो मुमा रिया जों बुमा अंगे जोंनो किसाबनो अपमान चिनि अपमान दंगो जों बुमा kaisa ngidnin bo kaisa buma tonggo police procession buri bo tongna bachila tongkona norbo wan subtai procession rogo sini buri na hake sato pito khaimani oma ang condemn khayo biskango jodi se chini o je fight no chini tini bai thagna hini ta wan sudi tebo birat ke ching andolon khale chini buri do pharo bo ching ekloge ching tongo ching tebo movement ching krak khaina omna ang kok sana abuk soitani sekang borokno sotorom nei tlangai thangkhangke amu bai solve nai da abuna teilen tamo wan suklai solve nai de ongya de abu government जों थांनाय जों एसेम्बलियाव दिनै आं जे अरा फाइमानि एमएलए हिसाबै फाइमानिया थांनाय एसेम्बलियाव आं एमएलए हिसाबै आनो बर' प्रतिनिधि आनो संगिरक आं एसेम्बलियाव जों जत चिनि बिरोधी दल चिनि एमएलए दल रक जों अ कमनो जों तिसाबो ताबो अ जे कक साना आं तिसा जे अ जे रोमान स्क्रिप्ट तुइ कायसा संगठन टीएसएफ चिनि राष्ट्र अवरोध खायदा किन्तु विभिन्न संगठन चिनि रोमान स्क्रिप्ट मानि कगनो जों म खायनानि बागै